गोथाव नामा गोथाव ना जालाय खनसे खिउरि फुजानि फ्रियाव मोननायखाय जानो फैसायाथ' एखे गोदावबो नालाय जानो लुबैयो आरो फ्रियावबो मोननाय ना बुस्थुआ दायो खिचुरि जाबाय दं गोथावानो फुजानि खिचुरि आसोलाथ' गोथावथारदों गोथाव ना जाथावग्रा बेयो होनदोंब्ला बरिया गोथाव जाग्रोनि एसे थाथ' दायो गरला जादों जों गरला फुजायाव फैदोंमोन कालि फुजा लकेल आलागुरि लामदेंगुरि जानायखौ नायलांदो दायो जानोसै गरलासो जेबो गैया नै लकेलनि फुजा मा खालामनो गोथाव ना गरलाया malah pior एवनाया गोथाव जायोना एवनाया मा होनो बेखौ मा होनो बेखौ दाउदै गोथाव ना दाउदै जानि दाउदै जिलापि बायदि जिलापि फुङाव जानांगोन ना बे 50 नामा गोसोम गोसोमा गोसोमा 50 नो 40 फुजाखौथ' बेरायखांबाय लकेल फुजा गामि खाथिनिनो लकेल फुजा नालाय गोसोनिफ्रायबो गैयाबा लोगोआव न'आव ओरैनो थांलाय बेरायनो फैबाय दा बेरायखांबाय दायो थांनोसै मोजां मोनो एसे बेरायनानै थाबाय थाबा आरो खर'फ्रा एसे हें मारिना थायो बार जानो बिथाङा बरपेटायावथ' थायो जथा गानस्लाबनो माने गारियाव गाखोना फैदों दा मानसिया लोगो नागिरबाय दं मोनासै गामियाव थांनो मानसिया लोगो नागिरबाय दं लोगो मोनथ'वाखै दा बिथांखौ लोगो मोननानै दसे सावरायलायदों
नोंथाङा गामिनि लोगोफोर नेबाय दं नामा? गामिनि लोगोखौनो नेबाय दं आं खिन्थु रावबो सासेबो फैनाय नङा माथो दायो फैथ'नाय नङा बारा टाइमबो जानाय जाथ'वाखै नालाय जाथ'वाखै आं सानदोंमा एसे ओरैनो जानायनि सिगां बेरायनो फैदों नामा आरो बेखौ सेंग्राफोराथ' बिनिसै ओंखाम जाखांनायसो फैखागोन फिल्म नायनायनि खोथा दं सिख्लाफोरजों नङा होमबा दा आरो जोंना आरो सिंगेलबो जाहैबाय सिंगेल जाहैबाय नालाय एसे दा एडभान्स फैनाय जाहैबाय एडभान्स फैनाय आरो न'आव थांनानै ओंखाम जाहैनानै उन्दुनोसै दा आरो नोंथाङा बेसेबां गोबावसिम नेगोन सेंग्राफोरखौ गोबावसिन माने आङो बिसोरखौ नुवाबाथाय बेलेग बेब'स्था लानोसै सोरजोंबा थांफानो गामिनि नङाबाबो साखाथिफोरनिजों नांगौबा फोथार दुब्लिफोरजों बारस'लांसै बारस'नायनि माबा मोनसे टारगेट लानोसै आरो न'आव थांनो टाइम जाबायमोन जोंना सासे लोगोआ बबेखै थांलायखो सिख्लाखौसो नायहैदों बायदि मोनबाय आं मानसिया एसे फारागथि नङा बेयो मानसिया एसे नायलुनायाव दङ आरो सेंग्राबो जाहैबाय नालाय सेंग्राबो जाहैबाय माथो होनना बैसोआनो जेब्ला बिनि जाहैबाय आरो बेनो दा बिर फुनाय सम बिर फुनाय सिख्लाफोर मोजां मोजां नुदों सिख्लाफोरखौ नुदोंमोन नाथाय सानसेनि आलासि रखम जाहैबाय नायनांगौ फैनायाथ' फैदों मोजां मोजां लानोबो हाया जाहैबाय माबायदि नुदों कमेन्टफ्राव लिरना हरदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो माबाखौ ओरैनो एसे मोजां मोनदोंबा लाइकफोर होदो आरो बे गासिफोरखौ एसे दांबानो जाबाय दहायनिया गोमानाया नै मोनबाय दानि अबेबा खारखुमाना दंमोन लोगो मोनफिनबाय सासे ओइ सासेयाबो फैदो दसेनि थाखायल' फैदोंमोन नालाय जोबनायनि थाखाय जायाखै जोबनायनि थाखाय थांसै गानबोनाय जायाखै बाय बाय